बे समाव मोनसे गोनांथार खौरां फिन आरोबाव लकडाउन जाफिनगोन नामा गोदान रोखोमनि कोविडआ गिथावना महर लानो हमबाय नोंथाङा देहाखौ एसे लोमजानाय मोनदों नामा जुदि लोमजामारदोंब्ला नोंथाङा डक्टरनि फाहामथाय ला गोदान रोखोमनि कोविडआ गिथावना गोख्रैथिजों गोसारदों बुहुमनां सावस्रि आफादा कोविडनि गोदान रोखोमखौ फारिलाइ खालामदों कोविडनि गोदान रोखोम JN.1 आ गिख्रंथावसिन महर लानो हमबाय बेनि गेजेराव केरेला आरो उत्तर प्रदेशजों लोगोसे गोदान रोखोमनि कोविडआ साबा सुबुंनि जिउ खहा जादों बुहुमनां सावस्रि आफादा मुलुगनि सुबुंफोरखौ सावस्रिनि बागै सांग्रां जानो खावलायदों माइक्रोप्लाज्मा निमोनिया हां लानाय आरो गुबुन गुबुन बेरामफ्रा बांनो हागौ मुलुगनाङैनो कोविड-19 नि गोबां गोदान बेरामफ्रा हां लानाय आरो गोबां बेरामफोरखौ बांहोदों JN.1 आ जाबाय BA.2.86 नि लेङाइ रोखोम नोंथाङा लोमजानाय गुजुनाय गगा मोननाय जादोंब्ला सांग्रां जा डक्टरनि फाहामथाय ला सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन